थारैनो बर' समाजाव हिनजाव दोनखारलायनायनि बादायलायनाय सोलिगासिनो दं नामा? अखा नायब्लानो न' गारना खारनाय आरो दोनखारलायनायल' खोनासै। बेबो सेंग्रा एबा सिख्ला नङा, हाबा जाखानाय एबा गथ' सानै साथाम गोनांखासो। रावखौबो सिनाय मोनला सोर सोरनि बिसि, सोर सोरनि फिसाय, सोर मिथिगौ सोरनि नोजोरा सोरनि थाखाय। थारैनो मा जामारखो बर' समाजनि हाबा जानाय आइजो आरो हौवाफोरा? हाबा जाखानाय हौवाया गुबुननि बिसिखौ लाना खारनाय, गुबुननि बिसिया गुबुन हाबा जाखानाय हौवाजों खारफानाय। दानि जाखांफु लाइमोन समाजाव बेखौनो फोरोंबाय नामा दानि सोद्रोम समाजनि माखासे बिमा बिफाया? फिन आरोबाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दैसोमगुरि गामिनि हाबा जाखानाय सासे आइजोआ खारदों। खुंग्रिं दैसोमगुरि गामिनि बिसन बसुमतारिनि आंगो बिसि सनिमा बसुमतारिया गुबुन हौवाजों से सप्तानिफ्रायनो बहाबा खारना दंहैयो। नंगौ, 5 बोसोर संसार जाखांनायनि उनाव गावनि 10 दाननि फिसाखौ लानानै खारदों सनिमा बसुमतारिया। फन रेकर्डनि गेजेरजों मिथिनो मोननाय बादिब्ला सनिमा बसुमतारिखौ क'क्राझार जिल्ला हालां बाजारनि बिरदाव बसुमतारि मुंनि सासे सेंग्राया लानानै खारनायनि सन्देह खालामदों। गुबुन फारसेथिं बिसन बसुमतारिया गावनि 10 दाननि गथ' आरो बिसि सनिमा बसुमतारिखौ न'आव फैफिननो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायदों। बेनिखायनो न'खरनि सुबुंफ्रा सोरबाफोर नुसनबायोब्ला 60001675 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। बर्तमान जेबोथ' जायाखै, माने आङो गोजानाव दङमोन। ओमफ्रायो मा जादों माने आंथ' गोजाननिफ्राय आरो गाव फन हरनाय मानाय हमो रायलायो, ओमफ्राय बिदिनो खारनायाथ' दायो सप्तासेनि एसे बारबाय। हिनजावा आंनि हिनजाव माने उन्दै सासे दङमोन। बियो सप्तासे सिगां जाबाय, माबा 20 तारिख नामा खारनाया डेटआहाय। समबाराव दावराव जेबो जायाखै आरो बुलाय सोलायबो जायाखै। हाबा जानायाथ' दायो 5 बोसोरसो जाबायदां। उन्दै सासे दङ। उन्दैया दा बिमाजों दंहैयो। बहाय थांदों बायदि दा ओरैनो मिन्थिनायावथ' दा गाव खिन्थाहरनाय बायदिबाथ' माबा जम्मु काश्मीरावसो होनदों आरो। सोरखौबा लांखारदों होननानै सन्देह। औ बेबायदिनो माने बिदि मानसिखौथ' आं हमनो हाया, सोर मानसिया लांदों, सोर हौवाजों रायलायदों बा सोरजों थांदों। आंथ' गोजानाव थानाय मानसि ना। रायलायना रायलाया दा? दाथ' दा फना आंनिया ब्लकआव सोजोबबाय, माने फन हाबला बेनियाव। दस्रानिजों रायलायो खोमा, माने आंबो मिथियाखै। मा नाम नोंना? हिनजाव नामाथ' सनिमा। दा मा खावलायनो सानो बेखौ फैफिननांगौनि थाखाय? फैफिननोबाथ' फैफिनथोंसै। रायजो राजाफ्रा अबावबाफोर नुबाय बायबा मा खावलायहरगोन? मा खावलायगोन जेन'बा मानसिफ्रा नुलाबायबा अबावबाफोर? जेन'बा खिथाहरथोंसै, जेन'बा बहाबाफोर नुयोबा माने हमथोंसै बा हमनानै खिन्थाहरथोंसै आरो। माने लायगोन? लायगोन। गथ' सासे दङमोन आंहा, बिदिनो 10 मास जाबायमोन बे गथ'आ। माने दा बे गथ'खौ लानानै थांबाय आरो बिमाया। ओमफ्राय आंथ' न'आव गैयामोन, माने आं गोजानाव दङमोन। ओमफ्रायो माने गोरलै समावल' नुलांनाय जादों आरो आं बे गोरलैखौहाय। आङो दा आन्द्रायाव दङमोन। आंनि हिनजावा माने न'आवनो दङमोन आरो बिमा बिफाजों, आंनि बिमा बिफाजों। ओमफ्रायो बे न'निफ्रायनो खारलांनाय जादों आरो। सोरजों रायलायो सोरजों बा थांदों बेखौथ' आंथ' मिथिया, हमनो हाया। बे गाव जायजों थांदों थांबाय आरो। सिगां नोंजों बेवहाय न'आव लोगोसे थानाय समावहाय माबायदिमोन केरेक्टारफ्रा बा रायलायनाय मानायफ्रा? रायलायनाय मानायफोराव माने एसेबां माने आं बिजिबो मोनाखै आरो जेबो रायहराबो, मा बुंहराखैमोनबो आरो। गथ'आ माने हिनजावसा, 10 मास हाबबायमोन। ओरैनो नोंनि हिनजावखौ मोनोबाथ' गथ'बो नांगौ, बिमाबो नांगौ, सानैखौबो नांगौ आरो। बाहेरायाव थांदोंब्लाबो बे गोबां जायगायाव बर' मानसिफोर दङ, दङ। बिथांमोनखौ नोंनि हिनजावखौ हमनानै
खोन्थाहरनो थाखाय मा खावलायगोन? जेन'बा माने सोरबाफोर नुसनबायोबा बहाबा माने हमनानैहाय खिन्थाहरबानो जाबाय आरो न'खरसिम माने खबर हरबा जागोन। नोंनि हिनजावखौ खोन्थाहरनो थाखाय मबाइल नाम्बार मबाइल नाम्बारा आंना 888561 8494। हिनजावाथ' सनिमा होनो, बैसोआ 18 इयार्स जाबाय। दा नोंनि हिनजावखौ सोरजोंबा खारलांदों बा माबा मोनसे सन्देह दं नामा? माने आंथ' बेखौ सन्देह खालामबाय थायाखैमोन सिगाङाव, माने दायो गाव सोरजों रायलायदों दा मिथिला आरो। दा नोंनि हिनजावखौ नामखौल' उम। बे फैफिननाय केस होनाय जाबाय नामा? पुलिसफोरनियावथ' केस होनाय जायाखै, माने रिपर्ट माबानाय बिदिनो होदों आरो। बेयावबा सोरबा बा लांदोंबा सोरबा लांदोंबा माने लांखारमादोंबा बेनि सायाव आयेननि राहा लागोन नामा? बेथ' मा होनबावनो। खुलुमबाय रायजोफोर, आंनि फिसाजोआ हाबा जाफैबायमोन, हाबा जानानै 5 बोसोर जाबायमोन। दा गथ' सासे दङ, बेखौ लाना थांदों। रायजोफोर अननानै बहाबाफोर नुयोब्ला हमनानै दोन, खबर हर। फन नाम्बारा जाहैबाय आंनिया 9959302365। बे नाम्बाराव फन हरबानो जाबाय। सोरखौबाफोर लांखारदों होननानै सन्देह खालामदों नामा? आंबो बारा मिथिया, लांखारदों ना दोनखारलांदों ना सोरबा लांदों, बेखौ आंबो थं गैया। न'आव ओरैनो फन रायज्लायहरा नोंसोरजों? न'आवथ' आङो दा फन खालामबाय थायो, ओमफ्राय फनखौ मालाबा नांबाबो रिसिभ खालामा, थिखोआ। बबाव दं बबाव मा मोजां गाज्रि रायज्लायहरनो सानब्लाबो फनखौनो हमाब्ला रायज्लायहरनो मोना। बे नोंथांनि न'खराव हाबा जाफैखाबाय, औ दा बे हिसाबै बिदि थांनायाथ' मोनसे गनायथाव जायाखै। फैनानै संसार जाफैनो थाखाय मा खावलायगोन? मा खावलायहरगोन बेखौ? फैफिनथोंसै, फैफिनथों जेरावखि थाया मानि। जाफिनजानो लुबैदों? सुख सान्थि संसार जाफैफिनथों, बेखौ आं खावलायबाय। मा नाममोन? ओजोंथ' न'आव सुहुलासो होनो। मोनसे फोसावथाय। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन सेन्टारा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। बे समाव बरमायाव थानाय आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन सेन्टारनि फ्रि स्किल ट्रेनिंनि रेजिस्ट्रेशन खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेनिखायनो आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशननि फ्रि स्किल ट्रेनिंखौ लानो गोसो जानाय सुबुंफ्रा गोबाव सम खालामालासे गावनि मुंखौ थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। बेयाव थानाय सोलोंनो गोनां हाबाफारिफ्रानो जाबाय पिकजारि आरो बेककिपार, आरो नोंथाङा बे फ्रि स्किल ट्रेनिंखौ लानो थाखाय थाखो 8 उथ्रिसारनाय जानांगोन। नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननायजों लोगोसे बेसेन नाङै जाग्रा आदार आरो थानायनिबो सुबिदाखौ मोननो हागोन। लोगोसे रेजिस्ट्रेशन खालामनायाव गोनांथि जानाय माखासे डकुमेन्ट्सफोरानो जाबाय 2 कपिस पासपोर्ट फट', मार्कशीट, बेंक पासबुक, ST सार्टिफिकेट, आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बार, इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 8011133336 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामनो हागोन।